दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मानोना बे समाव हादरनि 76थि जे संबिजिरारि सान जे सान हाबाफारियाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव भारत हादरनि बे संबिजिरखौ बर' रावाव दानस्लायनाय जाबाय एबा राव सोलायनाय जाबाय आरो जायखौ दिनै हादरनि हादोरगिरि बिथां द्रौपदी मुर्मु बिथाङा बेखेवनानै होबाय। डिजिटेलि बेखेवना होबाय हादरनि हादोरगिरि बिथां द्रौपदी मुर्मु बिथाङा। बर' हारिनि थाखाय दिनैनि साना जोबोदनो मोनसे जारिमिनारि सान। नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारि एबा बर' रावा हादरनि 8थि फारियाव थिसनजानानैब्लाबो नाथाय हादरनि संबिजिरखौ बे समाव बर' रावजों मोननो हायामोन। नाथाय बे समाव दिनैनि साना जोबोदनो मोनसे जारिमिनारि सान आरो दिनैनि सानावनो जे बर'फोरा एबा बर'फोरा मोननो हाबाय हादरनि संबिजिरखौ बर' रावाव। बे जोंनि थाखाय एबा बर' माहारिनि थाखाय जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव, थुलुंगाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा होननानै जोङो मख'नांगोन। मानोना बे समाव बर' रावजोंबो एबा बर'फोरा गावनि रावजोंनो बे समाव हादरनि संबिजिरखौ रोखा एबा आबुङै फरायनो हानाय खाबुआ जाबाय। बे जोंनि थाखाय जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव सान। दिनै 76थि संबिजिर सान हाबाफारि, बे हाबाफारियावनो जे बर' रावाबो मोननो हाबाय हादरनि संबिजिरखौ। बे जोंनि थाखाय आरो हारिनि थाखायनो जोबोदनो थुलुंगाथाव। दिनैनि सानाव मोनगु राव, बे रावखौ अफिसियेलि बेखेवनानै होबाय हादरनि हादोरगिरि बिथां द्रौपदी मुर्मु बिथाङा। फारियै जों मख'नो थाखाय आखायाव लादों असमिया, बड', काश्मीरी, पान्जाबी, मालायालाम, माराठी, नेपाली, उड़िया, पान्जाबी आरो तेलुगु। हादरनि संबिजिरखौ गोदान बिजाब महर मोननाय एबा बड' आरो काश्मीरी रावा थारैनो बियो जोबोदनो मोनसे आसामबासि आरो बर' हारिनि थाखाय जोबोदनो दिनैनि साना थुलुंगाथाव आरो बाख्नायजाथाव होननानै जोङो मख'नांगोन। सिगांनि सानाव गोबां दैदेनगिरिफोरानो बे आयदाखौ नोजोर बोनानै गोख्रों भाबै नाजादोंमोन आरो बे नाजानायनि फिथाइ महराव दिनै मोगथां महर मोननो हाबाय जे हादरनि जे संबिजिरा बर'जोंबो महर मोनबाय। आरो बे आयदाखौ लानानै बे समाव मोनसे समलाय बिटिआरनि बारग' खुंगिरि एबा गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'आबो हादरनि हादोरगिरि बिथां द्रौपदी मुर्मुखौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिखौ साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे गोग्गाथाव खौरांखौ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों शेयार खालामनानै एबा फोरमायथिनानै साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादाबो रादाब बिबुंसारनि गेजेरजों बे मोनसे गिदिरथार बिथांखिखौ हादरनि हादोरगिरि बिथां द्रौपदी मुर्मु, हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोनदों। संविधान की स्वीकृति की 76वीं वर्षगांठ के शुभ अवसर पर हम मलयालम, मराठी, नेपाली, पंजाबी, बोडो, कश्मीरी, तेलुगु, उड़िया और असमिया इन 9 भाषाओं में भारत के संविधान के विमोचन के आज साक्षी होंगे। जी हां, इनमें बोडो और कश्मीरी का पहली बार संविधान में संस्करण होने जा रहा है और अन्य भाषाओं में कॉन्स्टिट्यूशन का अपडेटेड संस्करण शामिल है, जिसमें पंजाबी का संस्करण 50 साल के बाद हो रहा है। माननीय राष्ट्रपति जी, कृपया इनका लोकार्पण कर इस क्षण को इतिहास में स्वर्ण अक्षरों से अंकित करने की कृपा करें। भारत के संविधान का उसकी 8वीं अनुसूची में उल्लिखित 22 भाषाओं में से 9 भाषाओं असमिया, बोडो, कश्मीरी, मलयालम, मराठी, नेपाली, उड़िया, पंजाबी, तेलुगु का विमोचन किया जा रहा है, जिनमें बोडो और कश्मीरी नवीनतम प्रथम संस्करण है व अन्य भाषाओं में अद्यतन संस्करण है। हमारी ये 9 भाषाएं असम, केरल, महाराष्ट्र, सिक्किम, ओडिशा, पंजाब,
आंध्र प्रदेश तथा तेलंगाना और जम्मू कश्मीर संघ राज्य क्षेत्र में जनसाधारण द्वारा प्रयोग में लाई जाती है। धन्यवाद। संविधान की स्वीकृति की 76वीं वर्षगांठ के शुभ अवसर पर हम मलयालम, मराठी, नेपाली, पंजाबी, बोडो, कश्मीरी, तेलुगु, उड़िया और असमिया इन 9 भाषाओं में भारत के संविधान के विमोचन के आज साक्षी होंगे। जी हां, इनमें बोडो और कश्मीरी का पहली बार संविधान में संस्करण होने जा रहा है और अन्य भाषाओं में कॉन्स्टिट्यूशन का अपडेटेड संस्करण शामिल है, जिसमें पंजाबी का संस्करण 50 साल के बाद हो रहा है। माननीय राष्ट्रपति जी, कृपया इनका लोकार्पण कर इस क्षण को इतिहास में स्वर्ण अक्षरों से अंकित करने की कृपा करें। भारत के संविधान का उसकी 8वीं अनुसूची में उल्लिखित 22 भाषाओं में से 9 भाषाओं असमिया, बोडो, कश्मीरी, मलयालम, मराठी, नेपाली, उड़िया, पंजाबी, तेलुगु का विमोचन किया जा रहा है, जिनमें बोडो और कश्मीरी नवीनतम प्रथम संस्करण है व अन्य भाषाओं में अद्यतन संस्करण है। हमारी ये 9 भाषाएं असम, केरल, महाराष्ट्र, सिक्किम, ओडिशा, पंजाब, आंध्र प्रदेश तथा तेलंगाना और जम्मू कश्मीर संघ राज्य क्षेत्र में जनसाधारण द्वारा प्रयोग में लाई जाती है। धन्यवाद।